기집애들 1,000,000이 저들한콜레 아파야 라이카즈바이 아유 Hey guys, welcome back to our channel. नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव आरो खेबसेबाव बरायनाय थाबाय। दिनै जोङो जोंनि नांगाल जांख्रानि सोमोन्दै देखायलांनो सानदों। जेन'बा भिडिअखौ आरोना माने जों माबायदि खालामो सिगांनि भिडिअ नोंथांमोना होनदों जे माइ गायजेननायावहाय सोरबा सोरबा माने मा होनो बिदिखौ जेवारि सावलायलायो थालिर बिफां गायलायलायो होननानै दा जोंथिंजाय सावो आरोना ओमफ्राय बे आब' मोनसे जायगा जायगा लानानै जायगा रोखोमै माबायो आरोना नियम फालियो दा सोरबा सोरबा सोंहरदोंमोन आरो बे जेन'बा थाव फुनलायलायो आरो होननाया बेखौबो आं मिन्थियामोन माने एबारसो फार्स्ट नुजेनदों आरोना आङो आब' मोनथिं थांनानै आरो सोरबा सोरबा ओरै होननानैबो सोंहरदोंमोन कबिथाया नोंसिनाव मा होनोमोनलाय माइ गायनो थाफैदों नामा माने ओरैबायदि जों आगोलनि भिडिअआवनो खोन्थाखादोंमोन आं फरायनो थाखायसो क'क्राझाराव थाफैदों होननानै आरो आगोल हस्टेलफोर थायोमोन दा बिब'मोना ज' थानाय आरो बेनि थाखायनो एसे आरो बन्द'बो ना दा लकडाउन बेखायनो मा खालामबा मानो स' गामियाव ओरैनो माइ गायनो नालाय स' नोंथांमोननो भिडिअखौ देखायनो लांनोबो हागोन होननानै जोङो गामियाव थानानै माइ गायहैदोंमोन आरो बाट माइ गायैया बिराद गोबाव जाबाय आरो जोङो दा माने बिनि थाखायसो जोङो थांनाय जादों गामियाव माने खामानि न'नि खामानि नालाय बिनि थाखाय आरो ओमफ्राय दा जोङो देखायलांसै नोंथांमोननो जों माबायदि खालामो जोङो माइयाथ' गायखांबाय दा हाल जांख्रा आरो नांगोल जांख्रा सोरबा सोरबा हाल जांख्रा सोरबा सोरबा नांगोल जांख्रा जेनेबा लाइक माखासे नियम नितिफोरा नोंथांमोननि मिलायाबा गाज्रि दामोन मानो होनबा जायगा लानानै जायगा एसे गुबुन गुबुन जाखायो बेखौ नोंथांमोनहा बुजिगोनखौ आसा थाबाय आरो जोङो दा इन्ट्रेस्ट मोनोबा नोंथांमोनहा नायलांदो जोंनि भिडिअखौ जोबजासिम जोंनि भिडिअखौ एबार स्टार्ट खालामसै खारबाव दे माथो एथ' लेट आयु माथो सिरि सिरिथार नोंसिना रावबो गान खना गान खनग्राफ्रा बैयावसो दंहैजोबो नामा हो सुलेखा नोंस्रा जेबो रोङा माथो ये दे खन्द' नोंस्रासो सिंगार गोजा औ मा लोगो आं जागोन दे आं लोगो जागोन दे बाजिदा जोंलाय गायदोंमोन आयु दुब्लि गेजेरनि हागोमोन सोरनि हा होनबा आफानि हा आयु जोंनि आफानि 10 기집애들 1,000,000이 저들한콜레 아파야 라이카즈바이 아유 예 그쳐줘 네 자동 디 다 잘라이겐 우더카지 저들한 아파니 나글 장크라 아유 당아 라이브 장크라노나 정이 아파니스 정이 아이니스 당아 자동 hơi 간을 리비스트 나가디 간 고리 콘반이나 리비스트 간아 리모나 가르메아스 리모나 리비스트가 나고 정 그래라이바 정코버 사파누예 아가 정라이 두비니 하누마 가이나이 푼나이요버 정라이 제나 흑하 야고 하이 아가
갈리민이고. 갈리민이가 아니야, 바보야. 갈리. 네, 자, 네네. 불러. 나가. 마이브라니 앵콜. 저샤니 앵콜. 버터파이 벌라네 그수아 맞춰가 영감이요. 할맛이요 또 맛이 정말 작은 사인타우 정말 작은 사인타우 마바울레네. 다리 구멍 얘들 보다 머리래 나와. 에까이 관시 바스다 뭐야 다리 구멍 털레니 밑에 그네. 롱 구멍 요즘 오지. Tere fungzani kasilana mai hanu engkarnai se somai deng borogami layawai borogami layawai borogami layawai borogami 아, 마 소문 자이 뭐 내가 소문도 몰라라. 맞아, 예. 아유. 내래 왜 마와 만나 래 사람은. 나 너희 마와 만나 래 그랑. 이 뭐라니 나마? 자무장 남든 바이토. 바제라เขาซื้อกันคนไหลเนี่ย바제라เขาซื้อกันคนไหลเนี่ย Mabar gaila gaili sai nang siu. Mu sai nang gua. musa ekdom selagi serau saya di Paria wong kayaknya boy interested बिथिंसो थाहैबाय गैला जोंखौ मानो नागारना थांखो जोंखौ मानो नागारना थांखो हामा मोनबाय आङो बिल्लु आंखौ हामा मोनबाय फानस'दों आयु आं गियोहाय आंखौ गिनाय मोनो फानस'खौ जादोंना जायाखैथाय आंखौ फानस'खौ गिनाय मोनो जादोंना जायाखै दे थाब फै दे मोना दे बया मोना आङो आं हालालै दे आंखौ बया मोननो रोंखाया मा मोनदों मा मोनदोंबा मनायाव सोनो मा मोननायखौ हामा मोनबा मनायाव सोनो आङो मनाखौनो गारबोखादोंसो हामाखौबो आं मोननो रोंखाया मोनाखै मनायाव गारबोखादों आं न'आव जोंना बेनो लास्ट दुब्लि बे जोब्बाथाय जोब्बाय आरोना बेनोसै जोंना नांगोल जांख्राया बयबो गायगासिनो दङ हो कबिता गारि गाय दे मोजाङै अन्थाव बाथावनो अखा सिजालायनाय आद्रि बोराबदों आंखौ कबिता गालिया अखा सिजा होनायनि थख'खौ अन्थाव बाथावना बयबो गारलांजोब्बाय रायलाय खुरमा ओंखारबाय होनदों नामा माबा खुरमायाबो फिसा गिदिर थालायलायोनो बेनो लास्ट दब्लाय जोब्बाय
आं गियालै आं गियाना जायो थुब्रेल' जोबनायनि थाब दाउ अमा लाग्राखाय दाउ गन्द्रा अमा गन्द्रा जालाजोब्बाय आंहा बारा गोथौ खुस्रिबा माइया थैयोसो औ गायखांबाय नै जोब्बाय जोंना गायनाया मोनायावसो मोनायाव नै माखासे थांबावबाय दा एबार जासिगोन मावनायसो ओमफ्राय हाथामबावबाय आं साथा होआलासे थमाबारसो होनबावदों नोङो रायजो राजा नोंथांमोन कबिता गालिया आंनो साथा होआखै मानो होनोबा दहाय बे लेट फैनानै अखा सिजा नांदोंमोन ओमफ्राय आंहा आरामसे सान्दुं गोसोआव फैबायना आं सान्दुं खामजादोंना ओमफ्राय गावहा सान्दुं माबा अखा हाजानायनि अखा सिजाबोनांनायनि आंनो दा साथाखौनो होआसै दा अखाया फ्रि फ्रि हागासिनो दङ ओमफ्राय आंखौ सिजा होजोब्बाय माने ओंखामसो सिजाखै आरोना दा गाज्रि बे तू मेरी बहन है या दुश्मन गोसो जालायबावो गालिनगोन आं बे जायगायाव जि बाथारो दालाङा सफैबाय आयौ जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच लाभ इउ अल आरो आसा खालामो जोंखौ बयबो उनावलागै सापर्ट खालामलाङो माने जोंना भिडिअ आगारनाया एसे लेट जागासिनो आरोना दा माने टाइम मोना अनलाइन एग्जाम आरो एसाइनमेन्ट आयै दा बुंसै एसाइनमेन्टखौथ' आरोना बालायलायनाय लिरबाय जोङो दा गाज्रि मोनदाङा आरो जोङो माने बाहेरायावबो ओंखारलांबाय थानो मोननाया जोङो बेनि थाखाय माने भिडिअखौ नोंथांमोननिसिम थाब लाबोनाय जाया गोबावैनो एसे लाबोबाय थानो नाजागोन जोङो दा आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबाय थागोन बिदिनो जोंखौ सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आरोबाव खनसे थेंक इउ सो माच लाभ इउ अल बाय बाय